Hello guys, welcome to my YouTube channel. Nontamni YouTube channel baraybay. Oमफ्राय नोंथांमोन सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटेल नुनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोननैसो भिडिअनि सायाव नोंथांमोनजों शेयार खालामसिनानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ मा साननांगौ ओमफ्राय बे भिडिअखौ आं दा नोंथांमोननो फारि फारि खिथालांसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओमफ्राय फार्स्टआव दङ मोसौ दामानि मोसौ सिखावनि बिराद उपद्रब जागासिनो। ओमफ्राय बे मोसौ सिखावआ बबे जायगायाव खावदों बांसिनै जोंनि एरियायाव जागासिनोमोन बे जाथाया। ओमफ्राय दाख्लै सिगांनिफ्रायनो बांसिन मानसिनावनो मोसौ खावलांगासिनोमोन सिखावफ्रा। ओमफ्राय बे जाथाया बबे जायगायाव जादों साननांगौ नोंथांमोना सोरबा सोरबा मोनथिया जानो हागौ आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन। बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव ओनसोलाव आरोना। ओमफ्राय सिखावआ गोबाव समनिफ्रायनो मोसौ खावबाय थादोंमोन। सिगांनिफ्रायनो गोबांथार मानसिना मोसौआ गोमागासिनो दंमोन। ओमफ्राय फाइनालि मैयाहाय सासे मोसौ सिखावखौ गोब्राब नाजानायनि गेजेरजों हमनो हायो आरोना। लोगोफोर बेखौ हरनि 12टायाव हमनो मोन्दों होननानै मोनथिनो मोन्दों। बेखौ जोंनि खाथियावनो हमनो मोननाय जादों आरोना। ओमफ्राय मैया माने थारिखखौ आं खिथानानै मैया 12 थारिखनि मोनायाव बे सिखावखौ हमनो मोन्दों। ओमफ्राय खोनानाय मथेब्ला बे सिखावआ बर'आनो। ओमफ्राय बर'ब्लाबो ओमफ्राय जायगाखौबो बिथाङा खिथाना लानाय मथेब्ला जों खोनानाय मथेब्ला बिथाङा बेंटल साइडनि होनना बुंदों। ओमफ्राय बेसेबां सैथो आंखौ बुंना होनो हानाय नङा। ओमफ्राय बुंनानै होनो हानाय नङा आरोना बेसेबां सैथो जानाय जाथाय जायगायाव आं थाङाखै। मानोना हर गेजेर जाबायमोन। जोंनि एसे साहा जानो हमनो मोनदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ होना होगोनांगोन। नोंथांमोना नायनानै सिनायनो हागोन बेंटल साइडनि मारबा सिखावआ। बिदिब्ला नोंथांमोना नैबे मोसौ सिखावनि भिडिअ क्लिपखौ नायना लाबानो जाबाय ससे। बिनि उनाव आरो नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन बिदिबा नायना लाबोदो लोगोफोर। सिखावा मोनबाय गारियाव दैखोबाय। सिखावा बेनो ओमफ्राय दानिया नोंथांमोना नैबे मोसौ सिखावनि भिडिअखौथ' नुखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना सिनायोब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दानिया फैदो जों सेकेन्ड भिडिअनि एबा सेकेन्ड आपडेटनि सायाव। सेकेन्ड आपडेटआ जादों लोगोफोर जों दाथ' गोबांथार मोनथिखाबाय खोनाखाबाय 20K होननानै। ओमफ्राय फाइनालि कृष्णा मनिया गावनि साइडनिफ्राय मोनसे भिडिअ हगारदों गावनि इउटुब चेनेलाव। नोंथांमोना बे भिडिअखौ सोरबा सोरबा बांसिन गोबांथार मानसिया नुखाबाय जानांगौ। ओमफ्राय बांसिन मानसिया नुवाखै जानांगौ। बेनि थाखायनो नोंथांमोनजों नैबे आपडेटखौ लाना फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन। बिनि उनाव नोंथांमोना मा बुंनो सानो बेनि भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। नंगौना नङा बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों बुंनाय मथेबाथ' बिथाङा बेफोरबायदि खामानियाव जेबो लोब्बा गैया होननानै बिथाङा बुंना लादों। ओमफ्राय नोंथांमोना नंगौना नङा आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाबानो जाबाय लोगोफोर। गावनि खुगाजोंनो बुंना लादों। आंनि खुगाजों आं खिथाना होबाय। बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों नङा होनना लादों। खिन्थु नोंथांमोना खोनासंबावदो गावनि भिडिअखौ नायनानै बिथाङा मा होनदों। ओमफ्राय नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। खुलुमबाय। नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो। गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20K होननानै। ओमफ्रायो बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों। औ सानखागोन। मा होनो बे सिख्लाया आंखौ बिदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों बोरै बिदि नाम लानो हाखो, नों बिदि नङाबा बोरै बिदि नाम लानो हाखो होननानै बुंदों। ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया। ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया। ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा मानो जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै? बिसोर एबसु नंगौना नङा बेखौबो सानगासिनो दङ। मानि थाखाय जोंनि न'आव फैनानै बिसोर बुंफैनांगौमोन ना। ओमफ्राय दा आंखौ नङा गारा इमान गाज्रि नाम फानगासिनो दङ। मानसिफोरा बयबो मिथिदों
आंखौ जोबोद गाज्रि गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ आरो जाय मानसिफोरा भाइरेल खालामदों नोंगौ नोङा एसे बिजिरनानै नायनानै होनांगौ आं नोंगौबा आंबो मानिनानै लागौमोन आं एसेबां गाज्रियै नाम लानो साना नोङाबो आङो बिदि ओमफ्राय आइफन दं होननानै बुंगासिनो आंनाव जोंहानि आदानाव आइफन दं नोंगौ आं बिजोंनो फट' साफायो ओमफ्राय आदायाथ' बेलेगावसो फरायनो थाहैयो बेनिखायनो आङो साफायबाय थानाय जाया आदा फैबाल'सो साफायो आरो आंखौ मिथिखायो जोंनि न'नि मानसिफोराबो इदि नङा होननानै आरो आं आरो एमान इदि ब्रेन्डेड माल जेबो गानफेराखै गस्लाफोरखौ नोंथांमोनाथ' नुखायोआनो आंखौ मानोथो दामि दामि कार दामि दामि रेस्टुरेन्टाव हाबो होननानै होनदों नोंसोर फट' नुफेरदो नामा जाय भिडिअ लानानै बे सिख्लानि बुंनायखौ जाय भिडिअ लानानै भाइरेल खालामदों बे मानसिफोरा जोंहानाव फैनांगौ माबा प्रुफ होनो हायो नामा आंबो नायनो जेनेबा नोंसोरो बिदि भिडिअ लानानै जानला मेला नंगौ नङा नायनानै होनांगौमोन नोंगौबा होनो हागौमोन ओमफ्राय आं दा नोङा गारा बिदि एमान गाज्रि नाम लानो हाया मानोना आंहा आरो आंखौ आइफन दं आइफनखौ बोरै लादों फाननानै लादों इदि होननानै बुंदों आंना आइफनबो गैया आरो मोनसे फट' दङ काराव गाखोनायमोन ओमफ्राय बेखौनो जोंखौ फाननो थांनायाव लानाय इदि होननानै होनदों आरो ओमफ्राय बेथ' जोङो आदामोनजोंसो थांनायमोन जोंहानि आदा असे बिसोरजों फुजायाव थांनायमोन जोंना न'खरनिफोरा मिथिजोबगौ बे ड्रेसखौनो गाननानै थांनाय बे दिनखालिनो थांनाय फुजायाव ओमफ्रायो न'सिमनो लांफैखादों जोंखौ ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय